खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म बीपीएफ दलनि गेदेर खहा बीपीएफ दलनि सोद्रोमाफ्रा बीजेपी दलोआव जगदान थारैनो गुनं बनरगाव बीटीसी बियाबाव बीपीएफआ जोबस्रांलांनायनि लामायाव नामा बीटीसी बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैला बीपीएफ दल एंगारनायनि गोख्रों बारहुंखा सानसेनि उनाव सानसे थाद'नाय गैयै दोलो नागारनानै बीजेपी दोलोआव हाबदों बनरगाव ब्लक बीपीएफनि सोद्रोमाफ्रा बेबादिनो दिनैबो गुनं बनरगाव बीटीसी बियाबनि बंसिगाव बीसीडीसीनि सिङाव थानाय गसकाटा गामिनि बीपीएफनि सा 14 सोद्रोमाफ्रा एमसीएलए राजीव ब्रह्मखौ मोजां मोननानै बीजेपी दोलोआव जयेन जाफैदों मख'जाथावदि गुनं बनरगाव बीटीसी बियाबाव बीपीएफ दलनि गाहाम दैदेनगिरि गैयि आरो देरहासारनाया गोब्राब जागोनखौ बिथा खालामनानै सा 14 बीपीएफनि सोद्रोमाफ्रा बीजेपी दलोआव जयेन जादों दिनैहाय जोंनि बंसि गामि प्राइमारि सिङाव थानाय गसकाटा गामिनि बिथांमोना गोदो बीपीएफनि गोख्रों मावथि वार्कारमोन इउर'पआव थानानै बिथांमोना खामानि मावोमोन दिनैहाय बिथांमोना आंखौ गोसोखांनानै एबा आंबो बिसोरखौ गोसोखांनानै खावलायनाय बादि बिथांमोना दिनै नुजाफैबाय आरो बिथांमोना दिनैहाय आंजों जयनिं लाफैबाय दा आसा खालामदों निस्सय बिथांमोना खोथा होनाय बादि बिथांमोना आरो फिन आं सोंदोंमोन नोंथांमोना आरो जयनिं जाखांनायनि उनाव फिन गिदिंनानै थांफिनगोन नामा फुराना पार्टियाव बिथांमोना खोथा होदों जों थाङा जों मालाय बादि नङा जों गोसो जानानै फैखाथारबाय सारखौनो मदद होनो होननानै फैखाथारबाय जोङो आरोबाव खुनु गिदिंनानै थांफिननायनि प्रश्न गैया सार जोंखौ बिसास खालाम होननानै बिथांमोना आंनो खोथा होदों दा बिथांमोना दिनैनिफ्राय आंनि न'खरनि साफा फेमिलि मेम्बार्स जाबाय बीजेपीनि दा आसा खालामदों फैगौ जागोन गोनां बिसायख'थियाव बिथांमोना निस्सय आंनि जानानै गोख्रों खामानि मावगोन आरो मावनानै होगोन बेखौ आहा आसा दं आरो बिथांमोना सिगाङावबो गोगोम सान हर नांनानै आंखौ देरहासार खालामखानाय वार्कारफोर दा बिथांमोना दिनैहाय फिन जुदि फैफिनबाय जेब्ला आहा बनरगाव समस्ति हिसाबै बारा साननांगौनि प्रयजन गैया आंनि दिनैनि बे नुहुरनायाव बनरगाव हिसाबै आंहा बारा सोरखौबा पार्टिखौ गिनांगौनि प्रयजन गैया आरोखि दा गुबुन पार्टिखौ जेरखम सानसेनि उनाव सानसे फैगासिनो दं आं गोबां जयनिं लागासिनो दं आं लाबाय थाबावगोन आं बिदिनो गिदिर लायाखैब्लाबो फिसा लाबाय थादों बिथांमोनहा बुंदों नङा आंनाव फैदों रायज्लायफैदों गावसोरनो आंखौ मोजां मोननानै आंनि मोखांखौ नुनानै सारजों नोंजोंनो जों जाखाखानोसै दिनैनो होननानै बिथांमोना आंजों आखाइ हमबाय माला गानबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बनरगावनि सासे एमसीएलए जानानै आङो बजबनानै लाबाय मेम्बार हिसाबै दिनै बिथांमोना दिनैनिफ्राय आंनि जानानै खामानि मावसिगोन आरोखि बेनो बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो गोदोनिफ्रायनो बीपीएफआव दंमोन बा राजीब सारजोंनो दंमोन दा राजीब सारखौ जों मोजां मोनो बा बिनि थाखायनो जोङो दा बीजेपीआव राजीब सारजों जगदान जाफैदों बा लोगो लाफैदों जों दा बीजेपीनिफ्राय जों जेनेबा ओंखारनो हाया दिनैनिफ्राय जों हाबजेनबाय आरो दा जोङो बेहायनो नांथाबनानै थागोन आरो दा जोंनिफ्राय माने जोङो बेल' नङा मानसिया दंबावोमोन माने फ्राय दाब जायगायाव खामानि मावनो थाङो बिनि थाखायनो फैजोबनो हायाखै जोङो आरो दा जोङो फैबावगोन उनावहालागै आरो मानसिखौ लानानै जोङो दा दिनै 14 जन दं दिनै 14 जन दं बनरगाव बियाबाव बीपीएफ दोला देरहानायनि सुबिदा गैया जायनि थाखाय नोंथांमोना दिनै ओंखारबोदों बेखौथ' जोङो बुंनो हाला नुहुरनायावथ' जोङो दा राजीब सारखौनो देरहागोन बायदिखौनो नुहुरदों मानो होनबा जोंबो एसे एनै खबर मोनो बिनि थाखायनो जों दा दिनै राजीब सारजोंनो लोगो जाफैदों आरो देरहागोन बीपीएफ दोलोआथ' जेनेबा जों गोदोनिफ्रायनो दंमोन खिन्थु दंबाबो जोङो बांद्राय मोजां मोनाखै आरो लिडिं खालामग्रा मोजां गैया
बेनि थाखायनो जों दिनै राजिब सारजों फैनाय जादों आरो। नैरोजा 25 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।